खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा गेलपेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ गान्धीबारि दालाइ एबसुनि रंजालि बैसागु फोरबो फालिथायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारि खुंदों अदालगुरि जिल्लानि कंक्लाबारि गामिनि अरन बरगयारिनि बिसि रुश्मि बरगयारिया गोमानानै दङ बाक्सा सुबनकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 1426 बांला गोदान बोसोर आरो रंजालि बैसागुखौ बरायनायजों लोगोसे उन्दैया गेदेरनो मान होनाय एबा खुलुमनाय आरो गेदेरा उन्दैनो बोर सास्रिनाय हाबाफारि लानाय जायो बैग्रिबारि गामि आफादनि बानजायनायाव खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाया बैसाग दाननि थांनाय 1 खालाराव मोजाङै मोजां जोबलांबाय बाक्सा जपादं आन्चलिक एबसुआ गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ लानानै जपादं आन्चलिक एबसुनि रिहार्सेल हाबाफारिया सोलिगासिनो दङ थांनाय हराव बारहुंखा बारनायाव चिरां आमगुरि ओनसोलाव थानाय गामिफोराव गोबां बिफां लाइफांनि खहा चिरां जिल्लानि सिङाव थानाय पाटाबारि दाउखा बाहा गामियाव बारहुंखाया न' बांफोरखौ बुखारलांदों बाक्सा जिल्लानि दाब दाब जायगायाव थांनाय हरनि समाव गोब्राब बारहुंखा बारनायनि जाहोनाव गोबां सुबुंनि न' बां गय खान्थाल बायदि रोखोमनि खहा खालामजादों अदालगुरि जिल्लानि साबखाथि गामियाव गंसे ट्राकआ जाब्रबथाय जायो अदालगुरि जिल्लानि माजबाद ओनसोलनि मैनागुरि गामियाव रंजालि बैसागु फालिदों क'क्राझार जिल्लानि गसाइगाव साब डिभिजन सिङाव थानाय हाउरिपेट जायगायाव एआइयुडिएफ आरो इउपिपि राजखान्थि हान्जानि जथायै लानाय सुबुं गौमा अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय औरां हालामनि धुपगुरि गामियाव रंजालि बैसागु फालिथाया सानब्रैनि हाबाफारिजों मैया जोबथा सान अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय औरां हालामनि बर' गामि गामि नखर नखर मागिनाय बैसागु रंजानाय मोजाङै जादों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव गान्धीबारि दालाइ एबसुआ रंजालि बैसागु फोरबो फालिथायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारि खालामदों तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय गान्धीबारि दालाइ एबसुआ सानसेनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै रंजालि बैसागु फोरबो फालिथायजों लोगोसे गिदिरफोरखौ मान बावनाय हाबाफारि लानाय जादों गिबि हाबाफारि बायदियै दङमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय बिरहोगिरि गान्धीबारि दालाइ एबसुनि आफादगिरि मानेक रामसियारि नैथि हाबाफारि बायदियै दंमोन मुंख्लंनो बिबार बावनाय बावजेनगिरि नबलार स्वर्गियारि आरो सिद्धेश्वर बर' गान्धीबारि दालाइ एबसुनि लोगो आफादगिरि थामथि हाबाफारि बायदियै दंमोन बैसागुनि फिरफिला बिरहोनाय बिरहोगिरि तामुलपुर जौसिन फरायसालिनि आखान्थि फोरोंगिरि परेश बर' बिथाङा ब्रैथि हाबाफारि बायदियै दङमोन देरसिनखौ मान बावनाय आरो उन्दैफोरखौ बोर साबस्रिनाय बाथि हाबाफारि बायदियै दङमोन गेवलां बैसागु मोसानाय बे हाबाफारियाव तामुलपुर दखरा एबसुनि बिबानगिरिफोराबो बाहागो लायो आरो गान्धीबारि दालाइ एबसुनि बेन्दों सिङाव थानाय मोनगु गामिनि बैसोगोरा सुबुं आरो रायजो राजाफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बड' गोमसार बिथाङा अदालगुरि जिल्लानि कंक्लाबारि गामिनि अरन बरगयारिनि बिसि रुश्मि बरगयारिया गोमानानै दङ मोनथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 9 एप्रिल खालाराव मोनाबिलिनि 8 रिंगायाव बे आइजोआ जगन्नाथ चौधुरी होनाय सासे बिहारि सेंग्राजों खारफालाङो फिसाय अरन बरगयारिया फोरमायहरनाय बादिब्ला आइजोआ सानै गथ'नि बिमामोन खारलांनाय जाथाया जानायनि आगोल अरना अरुणाचलाव खामानि मावनो थाहैदोंमोन गोमानाय आइजोनि फिसाया फोरमायहरबावदों दि उन्दै उन्दै गथ'फोरखौ गारनानै थांनाया गथ' सानैखौ जोबोद आलाय सिलाय खालामदों होननानै बिथाङा बुंथियो बेखायनो आलाय सिलाय जानांनाय सानै गथ'फोरनि खोथाखौ साननानै बे सावगारियाव नुनाय आइजोखौ सोरबाफोर नुयोब्ला 9954305908 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायहरदों बाक्सा सुबनकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 1426 बांला गोदान बोसोर आरो रंजालि बैसागुखौ बरायनायजों लोगोसे उन्दैया गेदेरनो मान होनाय एबा खुलुमनाय आरो गेदेरा उन्दैनो बोर सास्रिनाय हाबाफारि लानाय जायो बे हाबाफारियाव ओनसोलनि बाथौ गौथुम सुबनकाटा गुदि बर' थुनलाइ आफाद गुदि आरो गेजेर फरायसालिनि फोरोंगिरि आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबिफोरा बाहागो लायो गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथियो मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि रमिय' पि नार्जारि गावनि बिबुंथियाव बिथां नार्जारिया बर' हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनो खावलायो बैसागो दाननि 1 खालारनिफ्राय 7 खालारसिम बयखौबो गामसा आरो दख'ना गाननानै आर'नाइ लानानै खाम सिफुं सेरजा लानानै मोसानो खावलायो आरो आइजोफोरखौ दानाय लुनाय हारिमुखौ फोथांनानै लाखिनो खावलायो सुबनकाटानिफ्राय बिरजय दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बैग्रिबारि गामि आफादनि बानजायनायाव खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाया
बैसागो दाननि थांनाय 1 खालाराव मोजाङै मोजां जोबलांबाय। गिबि हाबाफारि बायदि बाथौनि फिरफिला बिरहोयो सनाराम बर' बिथाङा। गोथैसि बावो फारियै गजेन बर', मनेश्वर बर' आरो गोसोखां बर' बिथांमोना। दंफां फुलि गायजेनो बानेश्वर बर', राजीव बर' बिथांमोना। बाथौ आरजनि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि बोसोनगिरि मुलुग मुं बुहुम बसुमतारी बिथाङा। थाखो 9 निफ्राय थाखो 10 सिम फरायफुबाय थानाय फरायसाफोरनो गामियारि बान्था राननाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैयो सौरागुरि गुदि फरायसालिनि आखान्थि फोरोंगिरि नागेश्वर बर' बिथाङा। देरसिनखौ खुलुमनाय आरो उन्दैखौ बोर साबस्रिनाय फोरबोआव आलासि महरै बाहागो लाफैनानै मेहेरगोनां बिबुंथि लाखियो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बानेश्वर नार्जारि आरो बाथ्रा दान्थे नेहाथारि जीवन जिउ बसुमतारी बिथांमोना। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो दुवारकुसि दखरा एबसुनि बोसोनगिरि बिजय चन्द्र बर', आफादगिरि बिरलां बर', लेङाइ आफादगिरि सानसुमा बर', गाहाय नेहाथारि रत्नेश्वर बर' आरो नर्थ रंगिया दखरा एबसुनि लेङाइ आफादगिरि उत्तम कुमार बसुमतारी बिथांमोना। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों दुवारकुसिनिफ्राय सानसुमा बर' बिथाङा। बाक्सा जपादं आनसलिक एबसुनि गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ लानानै जपादं आनसलिक एबसुनि रिहार्सेल हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोना बे बोसोरनि गाहाम हामलायनायखौ लानानै जपादं आनसलिक एबसुआ मोसानायनि रिहार्सेलखौ खालामगासिनो दङ। बे रादाबखौ बाक्सा आनसलिक एबसुनिफ्राय दैथायहरदों अनसुमा ब्रह्म बिथाङा। मैया थांनाय हराव हरखाबनो बारहुंखा बारनायाव गोबां बिफां लाइफांफोरा गुबुनानै गोबां खहा जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जाथायाव जिब जुनारनि जेबो खहा जायाखै। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरांनिफ्राय जोमै नार्जारि बिथाङा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय पाटाबारि दाउखा बाहा गामियाव बारहुंखाया न' बांफोरखौ बुखारलांदों। मैया थांनाय हराव हरखाबनो फैनाय बारहुंखाया गोबां सुबुंफोरनि गामिनि न' बांफोरा बुखारलांजायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला रावबो सुबुंनि जेबो खहा जायाखै। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरांनिफ्राय सुबुंसार गयारि बिथाङा। थांनाय 14 खालारनि हराव बाक्सा जिल्लानि दाब दाब जायगायाव थांनाय हरनि समाव गोब्राब बारहुंखा बारनायनि जाहोनाव गोबां सुबुंनि न' बां, गय खान्थाल बायदि बायदि रोखोमनि खहा खालामलांदों। बेनिनो सनपेरा गामिनि धर्मेन्द्र स्वर्गियारिनि न'खौ सेफायलांदों आरो गामिनि गोबां सुबुंफोरनि खहा खालामलांदों होनना मिथिनो मोननाय जादों। रुपहिनिफ्राय बनल दैमारिनि रिपर्ट बडलेण्ड खौरां। अदालगुरि जिल्लानि माजबाद ओनसोलनि मैनागुरि गामि रंजालि बैसागो फालिदों। गोदान बोसोरखौ बरायनो थांखि गेदेरखौ उन्दैफोरा मान बावनाय, गेदेरा उन्दैफोरनो बोर सारस्रिनाय बायदि बायदि हाबाफारि लानाय जायो। सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ गासैबो हायला हुइला मोसानानै गोसोखौ रंजाखांहोदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों निपुल चन्द्र बर' बिथाङा। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां हालामनि धुपगुरि गामि रंजालि बैसागु फालिथाया सानब्रैनि हाबाफारिजों मैया जोबथा सान। मैयानि बे जोबथा सानाव बायदिसिना हाबाफारिजों लोगोसे थालिर बिफाङाव गाखोनाय आयदाखौ लानाय जायो। बे मेहेरगोनां रंजालि बैसागुनि हाबाफारिया माबोरै सोलिदोंमोन बेनि फोरमायथिखौ अदालगुरिनिफ्राय जोंनि खौरांगिरि साबाय बर'आ बेबायदिहाय होदों। बडलेण्ड खौरांनिफ्राय नोंथांखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां हालामनि धुपगुरि गामियावहाय रंजालि बैसागुखौ लानानै रंजानाय मोनसे हाबाफारि लादों। दिनै 3 बैसाग, बिनिनो थालिर दंफां गाखोनाय बादायलायनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। बेवहाय गासै बादायारि फंबाय गथ'फोरा 50निबो गोजौआव बाहागो लादों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां हालामनि बर' गामि गामि नखर नखर मागिनाय बैसागु रंजानाया मोजाङै जानानै थाङो। अदालगुरिनिफ्राय जोंनि खौरांगिरि साबाय बर'आ फोरमायहरनाय बादिब्ला गोबां बर' सेंग्रा सिख्लाफोरा आरो बोराय बेन्थ गासैबो गामि गामि मोसाहैनानै बर' हारिमुखौ दिन्थिफुंनायखौ नुनो मोननाय जादों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां हालामाव जोंनि बर'नि देरसिन फोरबो बैसागु बेखौ गाजा गोमजायै जोंनि हालामनि मोनफ्रोमबो गामियाव रंजादों। दायो आङो आवनाजिरि बोरि गामियावहाय बिथांमोननि गामिनि बर' सुबुंफोरा नखर नखर हाबनानै मागिदों। जोंनिसिम खौरां मोनफैनाय बादिब्ला आवाजुलि, हिरामाटी आरो गोबां गामिफोराव बेबायदिनो मोसानाया सोलियो। आवनाजुलि गामिनि परन दैमारि अरां दखरा बाथौ महासमिनि आसारि बिथांखौ जोंनि खौरांगिरिया सोंनायाव बेबायदि बुंथियो।
बैसागुफोरनि देरसिन फोरबो हिसाबै जों बेखौ मागिनानै न'खर मागिनानै जों हारिनि मोनसे आसार खान्थिखौ फोथांना लाखियो। हिरामाटी गामिनि कातिराम बर' अरां दख'रा बाथौ महासमनि गाहाय नेहाथारि बिथाङा जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव बेबायदिहाय फोरमायो। बे बेलायावहाय जोंनि मागिनाय हाबाफारियावहाय जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो बेयो दङमोन, नाथाय बेयो इसेबांनो माने गोदो गोदायनिफ्राय जेबायदि फालिबोदोंमोन बेयो जोंहा मोजां रोखोमै साबस्रायाखैमोन। दा आथिखालावहाय जोंहा साबस्राबाय। बियो दिनै जोंनि गाननाय जोमनाय थानाय आरो मेथाइ खननाय बेयावबो जोङो मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों जोङो नैबे मागिनाय हाबाफारिखौ जों नुनो मोननोसै। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों अदालगुरिनिफ्राय साबाय बर' बिथाङा। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।